जोंनि बिपिएफ राजनिति हान्जानि आफादगिरि आरो आथिखालाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिसिम रोजा रोजा आं साबायखरखौ बावहरग्रोबाय। मानोना बिथाङा आंनि सायाव मोनसे फोथायनायखौ लाखिनानै उदालगुरि समस्तियाव नैबे बिसायख'थिखौ गेलेनो थाखाय बिजाथि महरै आंखौ दैथायहरबाय। बेखायनो बिथांनिसिम आं साबायखर बावहरग्रोदों। बिथाङा जेरैहाय जोंनि सायाव फोथायना लाखिनानै बिजाथि महर होदों आरो बेखौ जोंबो निस्सय लाखिनो हागोन। आरो आंहा मोनसे फोथायनाय दं, मानो होनब्ला 2001 मायथाइनिफ्रायनो फ्राय 25 बोसोर आं रायजो राजाजों लोगोसे थाबोदों। राजानि बिफद आफद समाव, दुखुनि समाव जेब्लायबो बिथांमोनजों आं गसंफाबोदों। आरो बेखायनो रायजो राजानि सायाव आंहाबो फोथायनाय दं, रायजो राजायाबो आंनि सायाव फोथायनाय दं। गतिके नैबे बिसायख'थियावहाय आङो गोबां भोटाव देरहागोन होननानै आं आसा खालामदों आरो। आङो रायजो राजानिसिम आं खावलायनो थागोन, बिथांमोना जोंनि सायाव फोथायनायखौ लाखि, हाग्रामा महिलारि बिथांनिसिम फोथायनायखौ लाखि। मानो होनब्ला दिनैनि तारिखाव बिटिसि सरकारखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायावनो जोंहा सरकार सालायगासिनो दं। रायजो राजाफ्रा जिफोर समस्याफोर दं, जिफोर मावनो खामानि गोनां दं, बेफोरखौ गासै बिटिसि सरकारनिफ्रायनो मावनाय जागोन। गतिके जोंनि सायाव फोथायनायखौ लाखिदों रायजो राजाफ्रा। फैबाय थानाय समावबो जिफोर समस्याफोर दंबावो, जिफोर खामानि मावनो गोनां दंबावो, बे गासै खामानिफोरखौबो जोङो फैबाय थानाय समाव जों मावनो नाजागोन आरो। नोंथाङा मोनसे मेसेज हरनो सानगोन नामा सार? गोबां दिनै बेबायदिनो दिनै हमना जोंनि एसटिनि गेजेराव खौसे माहारिफ्रा बिजेपिजों एनडिए जानाय लोगो लोगो गोबाङानो दुखु मोनदों बा गोबाङानो गिनाय मोनदों जे मा जाबावगोन। थारैनो जुदि सोरबा बिथांनो बिफेन होनाय माने कंग्रेस एबा बिजेपिनो होनाय होनना बुंबाय थादों सार। मा मेसेज हरगोन सार? क्लियारिफिकेसन। आङो रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय थागोन, बेयाव जेबो गिनांगौ बाथ्रा गैया, माबा मोनसे सन्देह जानांगौ बाथ्रा गैया। जोंहा मुल थांखियानो जाबाय बिटिसिआ जौगानांगौ, बिटिसिआव मोनसे गोजोन थासारिया थानांगौ आरो बिटिसि जौगानायनि थाखाय बिटिसि ओनसोलाव सान्थि सम्प्रिति लाखिनायनि थाखाय जोङो एनडिए सरकारजों लोगो जानानै खामानि मावदों। जुदि जों हारसिङै जुदि सरकार दायोब्ला, जुदि स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ जुदि समर्थन खालामाब्ला जों बाहाय जेबो जौगानाय खामानि जों मावनो हानाय नङा। दा बेखायनो जोंहा मुल उद्देश्यआ जाबाय बिटिसि जौगानाय। गतिके बिटिसि जौगानायनि सार्थआव जों एनडिएजों थानानै खामानि मावनो नागिरदों। नाथाय सार मोनसे लासैनो खालामो, बेजों लोगोसे दिनै नोंथांनि जिखिनि कन्टेस्ट बे फरायसा आफादनिफ्राय फैदों दिपेन बर' बिथाङा दिनै रायजोफ्रा बुंदों जे गोदान केन्डिडेटनो होनायबा माबायदि जागोन होनना बुंदों। बेनि बेलायाव मा बुंनो सानदों? एक्सपिरियेन्स हल्डार आरो फ्रेसारनि बेलायाव मा बुंनो सानदों? 2001 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइसिम फ्राय 25 बोसोर आंबो रायजोफोरजों लोगोसे थाबोदों, खामानि मावबोदों। रायजो राजा जेब्ला बिपद आफद जायो, माबा मोनसे समस्या जायो, आं थांनानै जेब्लायबो बिथांमोननि खाथियाव आं गसंथाबबोदों। राजनिति आरो जातीय संगठन बे मोननै आफादा बेलेग बेलेग। जातीय संगठन सालायनाया एसे आलादा, रायजोजों थानानै खामानि मावनाया एसे आलादा। गतिके दिपेन बर' बिथाङा दिनै राजनितियाव फैबाय, आंहा बुंनांगौ जेबो गैया। खिन्थु बिथाङा राजनितियाव बिराद गोदान। गतिके रायजो राजाफ्रा सासे अभिज्ञता गोनां मानसिखौ नागिरो, जाय बेक्तिया 25 बोसोर रायजोनि थाखाय खामानि मावबोदों, बिनि सायाव निस्सय बिसासा थागोन आरो। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों, आंनि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाया दं, बिसासा दं, आरो बेखायनो आंखौ बांसिन अग्राधिकार होनानै आं नुहुरहोदों।